Ini tuh sudah. Arbak. Igram? Yes, I am Igram. लिखना है? No. Yes, I am Igram. लिखना है? No. लिखना है? Yang kok kenal kan? Rồi phải còn là biết thật. Nó silang video itu lain lagi ya. Video. Oke. Dana. Sabar itu lain. Like, subscribe, comment, please. 1K. Dia kan. Nampak. Maka. Engkau zakon nasir. Nasir konda zakon. Terus Sanjit Goyari like don, thank you agai like nai takai on. Sanjit hello hi Sanjit Goyari on. Hari idea lagi na hal Sanjit. Pada itu. Ukulele lain kami tu. Kopi dah ada. Sanjit Goyari lap na bay mazai ba. Mana ya? Komen apa bagam ada se? Mobile lain wah. Belum jawab. Sanjit Goyari ID dong ba. Horna dende. ID kabar lagi ya? Belum dah ID kabar. Ayah? Oh. Kok berat banget ini? Deh. Kan bilang enggak? Bodo. Mana udah mana? Hai, hello, like kau kibar like kau deh. Siapa? Saya halo dah nak. Elam. Kopi dah tinggal deh. Oke. Tahu le ukah bagi dia. Sekarang momen. Wah ni kan. Baru baca tu.
Chelas, momin, lab ne. Boro on ne like rakiba horde. Boro. मा खालामदो ओरैनोथ' आं न' सिङावसो सोनांगोन न' सिङाव हाबदोंआनो बेसेनो सोर साबसक्राइब बानायाखै बानायदो अननानै बड़ MMN सिनिमोननि मबाइला जाया आमाय सोर गिदिरा थांबायथ' थांग'जोब्बाय GB बसुमतारी हाय हेलौ लाइक हराखैबा हरदो अननानै बड़ अन थेंक इउ अन थानायनि थाखाय बड़ GB मा खालामदो नै GB मा खालामदों नो हेलौ बड़ अन हा खोनादों बैने एसे बावबाय माबा कमेन्टआनो दावखोबाय थेंक इउ अन थानायनि थाखाय बयलार लाबोदों बेंगा दिनै बेंगासना मा जाबा नागिरदो बेंगासना मा जाबा नागिरदो दिनै बेंगासो बे जाबा नागिरदो सोरनि नङा र' ओमफ्राय मा खालामदों दै लोंनो खारलांदो एना गुसुनि बादै गुदुं लोंफेरा दैयाव रावजों रायगोन मा थांना पेरि पेरि थांदों ब्लु है ओइ सन्थाय दासो हाफुबाय दं दा हाफुबाय दं खुमब्रा ना बड़ अन थेंक इउ अन थानायनि थाखाय हानसावनाय उन्दुनो ओंखारदो ओइयाव अबेथिं थांखोबा बड़ लाइन गेजेरजों लाइन दं अन थेंक इउ गैया इसोर गामियाव लाइनानो थाया माबा फैनायबाय सोरनाबा दसे राखांबाय नखानायै गोलैफिनलायबाय जाम्बा नार्जारि हेलौ हाय लाइक हराखैबा हरदो साबसक्राइब खालामाखैबा खालामदो रायलायगोन माबा थुजायाखै दे मायाबासो ग्रोब नाङो फिसाजोआसो खुमब्रा हादों एसे दालाय माबाबाबो
मासास्रा बनानै दावबायो फैसा गारनो मुलिया फैसा गारनानै जायो गाव आरो गावनि देहा गैयानो गैया र' आठखौनो गैया दा हा बेसेबां दंमोनलाय आठ ना गैयानो गैया बे एस जाना हालाबा बियो मा खबर सबरनो मोजां होनबाबो एसे जादों आरो नङाबा माबायदि जायो आंथ' मिथियाना दहाय एकदम हाव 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 दहाय फुङाव हां गनो बायदि मोनदों आङो ओमफ्राय मानानै आं माबा माबि खालामनानै आंखौ माबा खालामनो थिनबाय जाबा माबायदि मोनखो न'आव थाबा माबायदि मोनो बेयाव थाबाबा माबायदि मोनो माबायदि मोनदों दालाय आगोलाव जेनेबा न'आव थाबानो माबा जाखानाय नालाय नों ओमफ्राय माबायदि मोनदों दा जेबो मोनाखै हो दा जेबो मोनाखै जेबो मोनाखै ओहो ओमफ्राय होजोंनि क्लिनिकआव एसे साबसिन मोनदों ना मोनाखै साबसिन मोनदों बयबो नायबाय थायो नोंहाय दहाय दाख्लैबो दहाय आं माबा खालामजोब्बाय ओमफ्राय गैयाना दसे स्रां थांबाय ओमफ्राय दानो रायलायो दानो ओमफ्राय रायलायाल'सो थायो गैया दसेनो रायलायो ब्लाड टेस्ट खालामदोंमोन 1600 नांगौ ओमफ्राय गाबोनसो मोनगोन गासिबो माबा खालामजोबदों आरो सप्ताना 8था एखमफ्राय गोजानाव हरबाय आरो दा मोनसेल' माबा फैदों गाबोन मोनगोन ओमफ्राय सन'ग्राफि खालामफिनदों आरो